4.5 बोसोर दिनै UPPL सरकार सालायनायनि उनाव जोंनि गुबुन गुबुन बिथिंफ्रा जोबोद मोजां जाबोबाय। दा देरहानाय देरहैया रायजोफोरनि सायाव सोनारगोन, नाथाय आं फोथायो दासिम जों जेखौ नायो 30सो सिटआव जोङो जोबोद मोजाङै आवगायनानै दङ। जुलाइ आगस्ट सेप्तेम्बराव रायजो राजाफ्रा बे मास मोननैयाव सानबावगोन, साननानै डिसिसन लागोन। आं मिजिंथिदों बड'लेण्ड ओनसोला गोबां खोमानांगौ खोमाबाय, थै होनांगौ होबाय, जिउ होनांगौ होबाय आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय राजखान्थि गोहोखौ जोंनि आखायाव लाखिनो थाखाय। गासै 60 समष्टि जानांगोन, बेयो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन, बिनि उनाव जोंनि समष्टिया अट'मेटिकलि 60 जागोन। बेवहाय जेबो बेबायदि इसारा एबा बायदिसिना बाथ्राफोरखौ आङो बुंनो नागिराखै। नैबे थासारियाव इलेक्सन फैगासिनो दङ, बेवहाय बयबो पार्टिया एक्टिभ जादों, गावबा गावनि खामानिखौ मावदों। नाथाय रायजो राजाफ्रा बुजियो जे बड'लेण्डआव सोर सरकार खुंबा मोजां जागोन, सोर सरकार खुंबा मोजां जाया। बर' हारिल' नङा, गुबुन हारियाबो बुजिबाय। मानोना थांनाय 30-40 बोसोराव जि मोनसे थासारिमोन, बे थासारिया दिनै सोलायबाय आरो 4.5 बोसोर दिनै UPPL सरकार सालायनायनि उनाव जोंनि गुबुन गुबुन बिथिंफ्रा जोबोद मोजां जाबोबाय आरो नैबे समाव दायो रायजो राजाफ्रा जों बुजिनायाव UPPLखौनो फिन माने गोहोआव फैनांगौ एबा BTCखौ सामलायनांगौ, बेखौ बयबो हास्थायदों। जोंथ' 40आवनो गेलेगोन। दा देरहानाय देरहैया रायजोफोरनि सायाव सोनारगोन, नाथाय आं फोथायो दासिम जों जेखौ नायो 30सो सिटआव जोङो जोबोद मोजाङै आवगायनानै दङ। बाखि सिटखिनिखौ जों आरो नाजाबावगोन। बिथांमोना मोनसे इसारा होदों BTCआव सरकारखौ जों दा UPPLखौ जों अयनाय खालामो। बिथांमोननिसिम आंनि हामलायनाय थाबाय। समासो खोन्थागोन, रायजो राजायासो भट होगोन आरो भटखौ सेप्तेम्बरावसो होगोन। दा जोङो दिनै जुलाइआव दङ, जुलाइ आगस्ट सेप्तेम्बराव रायजो राजाफ्रा बे मास मोननैयाव सानबावगोन, साननानै डिसिसन लागोन। आं मिजिंथिदों बड'लेण्ड ओनसोला गोबां खोमानांगौ खोमाबाय, थै होनांगौ होबाय, जिउ होनांगौ होबाय आरो बिनि गुबै थांखियानो जाबाय राजखान्थि गोहोखौ जोंनि आखायाव लाखिनो थाखाय। मोनसे समाव जोंनो फरायसालि बिबा होआखै, कलेज बिबा होआखै, इउनिभारसिटि बिबा होआखै, दालां बिबा होआखै। जोंनिया रोजा रोजा सुबुङा जिउ गारनो गोनां जादों आरो बिनिखायनो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ गावनि खाफालखौ गावनो दानांगौ होननानैनो आलादा रायजो बिदोंमोन। दा दिनै जि काउन्सिलखौ मोननो हाबाय, बे काउन्सिला जोंनि रायजो राजानि, जोंनि सोमावसारनायनि मोनसे फिथाइ। दा नंखायनो बे काउन्सिलखौ रैखाथि होनांगौआ जोंजों लोगोसे राजखान्थियाव थानाय हान्जाजों लोगोसे जोंनि आइ आफा रायजो राजानिबो बिबान। आं मिजिंथियो जे जोंनि आइ आफा रायजो राजाया 40-50 बोसोर सोमावसारनाय, न' बां सावजानाय, थै होनाय, बे थासारिखौ दानो बावाखै आरो जोङो जोबोद गोख्रोङैनो गसंथानो हागोन। सनितपुर आरो बिसोरनानै जिथु गामि सरजाबबाय, बेखौ माने जिथु समष्टि बेफोराव सोनाय बायदि डेलिमिटेसना गासै डेलिमिटेसना जागोन जेब्ला 125 एमेन्डमेन्टआ जागोन। दा 125 एमेन्डमेन्टआ थांनाय पार्लियामेन्टआव गुबुन गुबुन रायजोआवबो जिहेतु 6 सिडिउल दङ, ओंखायनो जास्लाबाखिसै। जों मिजिंथिदों जुलाइ मासाव बियो एमेन्डमेन्टआ जागोन, नाथाय सेप्तेम्बरावनो इलेक्सन जानायलाय गासै 60 समष्टि जानांगोन, बेयो जास्लाबनाय नङा। जेरै जेब्लायनो माने 125 एमेन्डमेन्टआ जागोन, बिनि उनाव जोंनि समष्टिया अट'मेटिकलि 60 जागोन।